नै जों थांगासिनो दायो ओइयाव सिगाङाव माखासे दङ माब्रैथाय खोमसिनो माने जों गोग्गोमलांखानोसै आरो माने लकेल मोननायाथ' गोब्राब नालाय थाबायगासिनो दायो नारा दाना नै आंनो लास्ट आरो मोनाबो जाबाय नालाय सारि राउन्ड माने माबा नोलो हा इयो ए खामगोन जानो अ नै बियो इयाव दंना मिथिया खोमा इसोरबो खाथियाव ना लामा नांगोनलै आंबो ना लाबोलै एसे मा सावबाय नामा हा एसे बुरजा लाबाय जिगाबखौ अबाव बुस्थुलाय बेसे गोजानाव दंबायो अबाव बियावसो अबाव बेसे गिदिर बारा गिदिर नङा होनबायसो नों खाथियाव थांजाया थांजायो फैबाय मोनफैबाय नै बेरे खावग्राखौ आं खोन्था नायग्रोसै माबायदि बेरे खावग्रा नै हाब जोगोन नामाब्रा नै आंना मिथिया आं नुदोंना नै बेनो जोंना मेन माने बेरे खावग्राया बे खावनायखौ थ' सुनांगोन जावसिगोन जिगाबखौ एसे सुला हरलै आं नों लाखानोसै बे होमबालाय नै बेथायाबो जोंना सिङाव हाबबाय नुदोंना नै बाबा गोलैसै नै सासे नै गोलै आयौ बिदियावसो हाबनांगौ बोरै हाबलांखोलै हनै माथो नुला हाब नै नै इदि हाबनांगौ नुदोंना नै इदि हाबनांगौ नै नुदोंना नै मायदि हा बोरै थांखो आफाया ओरैसो जों बेसे गोजानाव थानांगोन र'दै र' आं खोन्थिगोन दे र'दै आवलाय थांनाङा हा नुदों नै हाग्रा सिङाव जोंना बैनि हाग्राखौ दानस्रांगासिनो ओमफ्राय आङो दाहाय एसे खोन्थागोन दै एसे देन्जार दै बुस्थुआ लगाथ' र' आं एसे दिन्थिगोन र' मानसिफोरनो नै जोंना हाग्रा दानग्राया नुदोंना आवलायथ'ना हाग्रा सिङाव दं बे माबा र' नै बे बुस्थुआ दे र' थां आवलायथ'नाब्रा जेबो नङा बाबा फार्स्ट टाइम आं नुसिगोन दिनै खाथियाव लाङिनि दंफांजों ओरैसो जावोसो अ नै बिमायनि माथो फिसाथार फिसासो दंफाङानो फिसा नालाय बै सानैया नुबायना नै नुवाखै जावोसो ओइ नै बिमाया बिरहांबाय दे दल'ल' थानायनि दल'ल' था जोंबो होदोब्रा अरा आफा जोंबो होदो अरा जोंनोबो होदो अरा नै गावसिनिथिंसो गिदो फैबारि फैया गैयालै माबासो लादों खोमा जिरायदों गन गंसे दानलाय गन गंसे जिरायदोंसोलै होदोब्रा गैयालै गैया गैया आरो बेर होनदों आरो बेर होनदों आरो बेर होनदों आरो बेर होनदों माथो बेर होनदोंलै गैया ओइ दंफां ओंखारबाय गैया गैया माथो
गैमाराना थसनासिनदा मा जाहैबाय र' जायखिया थांग्रोसै दायो उनाव खोन्थानोसै आं नै माने थांनांगौ जोंना माने प्लेनिंआ मिस्टेक ayo मा जाहैबाय प्लेनिं मिस्टेक वाव बेबायदि माने सिखारा एसे डेन्जार माने मा जाहैबाय नुफेरा थांबाय माने मा जाहैबाय माने बासाया खिन्थु बेरेया दंमोन दै खिन्थु मा जाहैबाय माने बेखौहाय माने बिदै गैया आरोखि ओमफ्राय दायो बेलेगावथ' गैला खोमा ना आफा बेलेगाव गैला ओमफ्राय जों दायो न' फारसे वा माने मा होनो नङा होमबा जों माने सानबाय एथ' गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै जोङो सानदों माने एसेबाबो लांफानोसै खोमा होननानै ओंखायनो माने जों हाग्रा बंग्रा सिङाव हाबनानैबाबो नायहैबाय खिन्थु माने बेरेयालाय माने दंमोन आरो थेवबाबो माने लाजेननायसोमोन जाहैबाय माने बिसोर नायग्राफ्राबो जाहैबाय माने बे गोजाननिफ्रायसो नुहुरदों आरोखि खिन्थु माने खाथियाव थांथारनानै नायनाय जायाखै आरोखि बेनिखायनो नै मेंगुलायबाय आं वा बिराद डेन्जार सिखारलै बियो माने मा जाबाय आं जोनोमनिफ्राय माने रेलाव बेफोरबायदि माने बेरे मोदै बासा लानायखौ नुफेराखैमोन आरो ओंखायनो आं माने नायथारनो होननानै फैबाय ओमफ्राय मोनबाथ' थिगसे जागौमोन आं ओमफ्राय दा मोननाय जायासैना ह आस्ते एसे दा थांग्रोसै बेनि उनाव खोन्थानोसै आं नै बेरे खावग्राफ्रा जादियाना नैरोजा सासेया सोर नुजेनामलै आफा बासाखौ नुदोंमोन गैया मोनजाबाय गैया नै लाजिदों माने बिसोर दा मोखांखौ खोन्थानो मोनिखाय नै जों दायो मोनफैबाय ओमफ्राय बेरे नेग्राफोरखौ खोन्थानोसै आं दाना बिसोर बेस्राफ्रा बेरे नायनो होननानै दंमोन गैया बे आफाया गैया माने बिसोर मा जाहैबाय माने जाय सोरमोनथाय बे बेरे नागिरग्राया बे माने सिनायासो जाहैबाय खोमा दंना गैयामोनथाय नैबेनाव जोङो फैदों नैसिनाव नै बे माने आइमोननाव ओमफ्राय नैबे जोंहा आइ उन्दै ओमफ्राय नैबेबो आइयानो गेदेर ना मा जागोनथाय गेदेर उन्दै जागोन ना उन्दै आरो फैफै जों मोनाबाय ओमफ्राय जों बिसोरनाव दायो बोथिसे जानानै ओमफ्राय मा जाहैबाय बेरे खावनो थांदोंमोन नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ माबायदि हाग्रा सिङाव जों एसोहैबाय बिसोर माने गथ' गथाय जों लानानै गासिबो फेमिलि फैदोंमोन आरो जा बिहावमोननाव नै जोंना बेनो जाहैबाय जोंहा बिहाव गेदेरा ओमफ्राय जोङो दायो जाखांनाय जोङो दायो न' फारसे थांसै आरोखि ओमफ्राय बेरे खावग्राफ्रा बोरो हाग्रा दानस्रांग्राया जोंना बैनाया नै बेनोमोन एक नाम्बार लामा दिन्थिग्राया गैयाना जादिया जायासै केन्सेल जाबाय माने नोंबो नुफेराखैमोन होनबा बेखौहाय बेयाव दंनायखौ नुवाखैमोन ना बेलेगाव बेफोरबायदि केन्सेल जानाय रेकर्ड दंना गैया बोराय मानसि ना मास्टाराबो बैनाय बेलेगाव बेफोरबायदि खावनायाव केन्सेल जानाय रेकर्ड दंना गैया रेकर्ड गैयामोन ना एबार माने फार्स्ट टाइम नै आं गोलोमगुलायबाय माने आङो दिनै बेखौनो ससे भिडिअ बानायबाय आरो नोंथांमोननो माने आं दहायनो एसे खोन्थाखाबाय आं माने बेफोरबायदि बेरे मोदै आरो ना बेरे मोदैखौ आङो बाहागो लानायखौ नुफेराखैमोन ओमफ्राय आं सानबाय माने मोगथाङाव नायथारसै होननानै नै गोलोमगुलायबाय ओरैबायदि खस्थ' माने नुबाय जानांगौ नोंथांमोना माबायदि हाबलांदों आरो बेबायदि ओमफ्राय माने थांनायावथ' नुदोंमोन खिन्थु बेरेयाथ' बासा लादोंमोन लानाया थेवबा माने बेवहाय माने बिथांमोना बिदैखौ लानाय जाथ'वाखैमोन आरोखि ओंखायनो आं नोंथांमोननो माने बिदैखौहाय खोन्थानो हादिया माने जोंना बियो माने प्लेनिंआ मिस्टेक जाबाय आरोखि आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखोना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन चलो बाय बाय